Hey guys, नोंथांमोनखौ पारमिशना चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर दायो नोंथांमोना आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ स' आङो बहा दंफैयो लोगोफोर दिनै आङो नैबे टिभिएस श'रुमाव दंफैयो गारि नायनो फैदों आङो नोंथांमोननोहाय आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय माने क्लियारै देखायलांगासिनो दं नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोनाबो नायलांनानै खोनासंनानै लानो हागोन बिदिब्ला जोङो सिङाव हाबनानै सोंनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर Available गारि नै लोगोफोर गासिन टिभिएस कम्पानि गोजा ओमफ्राय आङो माखौ लानांगौ कनफिउस जादों लोगोफोरहाय नै बेखौ फोसान जाबायमोन नै बेखौहाय ओमफ्राय मा जायो नायनोसै र' रायलायगासिनो दं नोंथांमोनाबो फैनो हागोन रलिं मिल ना मा बेनि खाथियावनो ओरै बानायगासिनो 9859051 माबा होनांगौ ने ग्लास होनांगौ नै ओमफ्राय बिसोरो पेकिं खालायना हरनोसै आरोना गासिन नै माने थांनोसै लोगोफोर दाने नै रेडि जाबाय गारिखौ लाबाय ओमफ्राय आङो गाबोन नोंसोरनो मोजां भिडिअ बानायनानै होसिगोन हायदि जोङो थांसिगोन दा मोजां आइसथ' बालांख्रा आरो गोलैबायना मोजां भिडिअ होगोन लोगोफोर हो जाएगा कुतर ओमफ्राय दा आइखौ गारि फोरोंगोन आं र' रोङा रोङा माबायदि गोलैयो नायना ओइ हौरैनै सोलोंनाय होनखोमागासिनो लंपेन्ट गानहोनानै सोलोंहोगोन आं दा बोरैबा खांग्रांगोन ना इयो रोङाला माने फोरानफैबाय आरोना मैयाहाय जा लेथ्रा जाबोदों सुबाय एसे फुगारनांगौ नै गारिया आङो मा मा मोन्दों मोनाखै बिनि बागै भिडिअ लाबोबावगोन लोगोफोर नोंथांमोनाबो सोरनोबा नांगौला डाउन पेमेन्टबो लायनो हागोन हे प्रभु क्या हुआ ये सालायनायलाय हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायग्रानो बे दाबो जायानो ओमफ्राय जों बिथाङा बानायफालायबो सिख्लाफोरजों डेन्जारखा औ ओरैबो दङ नै आदा गल'नि बाजै जोङो बेयावबो गोसोथोफ्रामदों हुरागासे दे बानायना होदो दे दा क्लियार जाला देखायनोसै लोगोफोर रंजालु ने नै आंखौसो गोसोथोदों होनबावबाय बाजिया बेलुन बानायजोबबाय नै हिन्जाव गोदानखौ पुस मा होनो बेखौ साफायग्रा ना मा होनो समायहोग्रा सानजुनिमोन बानायदों ओरै मौसुमि बिउटि प्लास दैमुनि दै प्रिबिया दाउलेब ओरै बानायगासिनो दं नै गैले सा गैले साजोबब्लासो साहा बिसावजोबो दे बानायग्रोदो बरिया नुनो हागौ खोमा साजोब्बाय र' सिख्ला खेबबा साहा लोङो